बावगारलायलांबायलै आङो मा सोनांगौमोन मा मानांगौमोनबा मा मा लानो दंमोन आङो। अ कलगेट ब्रासखौबो लानो रोङो, बेनिफ्राय साबोन थाव, ए फिसा फिसा बुस्थु सोनो दंसोयो माथो। सिखिरि, ओइ सिखिरि, नानि बै आइनि माबा बिसना टेबोल सायाव माबा दङ, साबोन कलगेट माबा माबि दङ लाबोनाय। अ आरो गामसा, गामसाबो नांगोन माथो। दहायनिफ्रायनो पेकिं खालायनांगौ जाम्बा जाम्बानो, फुंफोरावनो पेकिं खालामना दोननांगौमोन आं, दा बावगारलांबायसो आं आथुरावनो। थाग'लाय लांगोन दा, थालांलायगोन दा मायबा मायबा नांगौ बुस्थुफोरानो। ओजोंथ' मोननायबो नङालै, जायगाफोराबा माबायदि। ए दासो गोसोखांलायबाय, आबौ आंखौ फन खालायनानै बुंदोंमोन केरासिन दुंग्राखौ सावदों होननानै। सावनोनो बावबाय थादों आं केरासिन दुंग्राखौ। र' सावहैनो र' साला साला बे गंसे केरासिन दुंग्राखौबो सावनोनो बावगारबाय थादों। हमजागोनसो अबावबा माबाराव सावहैनोसै आं। सोरथो फन हरलायखोब्रा खामानि मावनायफोराव। हेलौ, मालै? ओइ जाख्ला, जुवा दंलै जुवा, बेयाव माबार माबार फै, सोलिगासिनो एक बाम्पार सोलिगासिनो, बिराद इन्टारेस्टिं जादों, माबार माबार फै। ए मालै मालै, मा दहायनिफ्राय खिन्थाया आं थांगौमोन ना। थैद, दे दे थांगासिनो थांगासिनो, नोंबो दं ना बेयावनो? दंब्रा, माबार फै। दे दे थांगौ थांगौ थांगौ, आंथ' एक्सपार्ट खालै साला, फैसा 1 लाखसो लुथिना लाबोनांगोन। ओइ थांसै माबारै। साबोनखौ मोनाखै आङो। मोनाखै? सोबायसोना माथाय आङो। हर आगै, आरो मा मा लाबावनो नांगौमोनलै, बावगारलायलांबाय आङो। नोंनि माबाफोरखौ लादों, गेन्जिफोरा, गामसाफोरा, मोदोम हुगारग्रा बेफोरखौ लादों, थाव मोखाङाव लाग्रा बेफोरखौ लादों। मोखाङाव लाग्राथ' बर' प्लासखौसो नांगौमोन आंनो, लाबोनोनो बावबाय आं बर' प्लासखौ। माथो बर' प्लास लागायनोलै, ट्रेनिङाव टाइमखौनो मोनगोन ना बर' प्लास लागायनो। इ एसेबांबो बिजि नङा दे नोङो, मोखाङाव लाग्रा लानो टाइम गैलायि माबा आरो बेखौ उन्दुनो गोनाङाव लाना थाबानो जाबाय आरो। बेथ' माबा गुफुर जानायनि थाखाय नङाना, स्किना मोदोमा गावैनि थाखायसो लायो बेखौ, हराव उन्दुनो गोनाङाव लाना दोन आरो। नोंनाव दं लाखोन्दा? गैया, आं लाखाया बेखौ, गोसोम जायो, लाया आं बेखौ। ए थाथोंसै दे, जि जि दङ बेखौनो लाना थांसै। आरो मायबा थांलाय थांलाय गामसाखौ लाना फैलाय, गामसाफोरखौ, गामसा गेन्जि मोखां होग्रा बेफोरखौ लाबोजोब। बेनिफ्राय हावाइ सेन्देल नाङा बेयाव गानना थानो, हावाइ सेन्देल? ओइ सेन्देलनि खामानि गैया खोमालै बेयाव। आ मानो गैया जानो, नोङो माबा 24 घन्टा नोंखौ ट्रेनिं खालायनो होगोन आरो नोङो रुमाव थाबा माबायाव थाबा सेन्देल गाननाङा होमबा। ए बोरायखौनो लांसिगोन आं होमबालाय। र' लायनि आं। आदानो गामसा नांगौनो आरो गेन्जिखौबो। गामसाया बोरायबाबो जागोननो, बोरायखौनो लांगोन। नाङा र' बोरायखौ नाङा, आं गोदानखौनो लाबोखादोंमोन बेनो हरनो होननानै। र' मा खालायदों नों दालाय, मालफोरखौ सोगासिनो नामा? मायबा माबि सोगासिनो नांगौ नांगौफोरखौ, कलगेट ब्रास। बेगा खिन्थु मार मार गिदिरखा, सोबाबो सोबाबो बथियावनो जानो रोङाखै, मार मार गिदिरखा खिन्थु। आंना दा जिनिसफोरासो सोनोनो गैला। आंथ' बेबायदि गिदिर गिदिर थफ्ला बेग लायै लायैसो डिउटियाव थांनांसिगोनलै। बेगफोराथ' डिफेन्सनिया बिराद गिदिर गिदिर गोलोद गोलोद जाखायो, मा मा बामना लाना थांनांगौ जायो। बिराद मोजां नुखायो खिन्थु, नुनायाव मोजां नुयो आरो, खिन्थु थिखांनायावदि बेसे खस्थ' जायो खोमा। एसेबा जायगा दंबावो बेगा, खम्बल गांसे सोजाबावलायगोन बेयाव। आबा गामसाया। औ र' गामसाया गोदानसो नामा आयै? औ आबा, आं नोंनो बायना लाबोना दोनखादोंमोन हरनांगोन होननानै। नों हरगोन होनना बायना लाबोखादोंमोन आयै? औ आबा। आयै आं मोजाङैनो थागोन आरो नोंसोरबो मोजाङै था, आंखौ बांद्राय सानबाय थानाङा, आं फन खालायगोन दे। औ बेनिफ्राय आबा मुलिफोरखौ सोना लाखाबायना, मा लाखो मा माखो बावगारलांगोन आरो, मोजाङै सोजोंना सोयाखै मा मा नांगौ। ओजोंबा आरो अबाव दोनो अबाव मायो, हाग्रा बंग्राफ्रावसो दोनहैना मायोथाय बुस्थुफोरखौ लांखा आबा। औ आयै लाखादों दे। मुलिफोरखौ लादोंना? औ लानाया लादों र' आयै, बेफोरखौबा ओजों थांना बाहायनो हायो ना हाया, बिसोरबा मालाय बिसिनि ट्रेन बिसिनि आन्दाराव खामानि मावनायनि उनाव बिसोरसो नायजोबगोन ना जोंफोरखौ, थेवबो लादों दे आं। औ बिसिनि माबायावसो थानांगोन दा नोंसोरो, जानला मानला खालायनो हानाय नंला आरोना, जानायफोरखौबो बिसिनि गोसो बायदिसो जानांगोन। औ आयै। बांद्राय जानोबो होआ खोमा ना बेफोराव, जानायफोराबोथ' टाइम टेबोल दंखायो खोमा मालाय, टाइम हिसाबावसो मोनजानो होगोन जानो होगोन, आरो बेलदांदां जालायनायबोथ' जानो होनाय नङा खोमा, फेख्रा जाजानो गिगोन। औ आयै गासैबो बुस्थुफोरानो लिमिटआव जागोन आरो, जानला मानला खालायनो हानाय नङा, टाइम टेबोल दंखायो। बांद्राय जानाय माने प्रटिन गोनां बुस्थुफोरखौ होगोन आरो, बेबायदि होननानै बांद्राय जाहोसोनो जानो होनाय नङा आरो, फेख्ला जाबाथाय खारनो हानाय नङाना। औ देहाफोरा मोजाङै थायो आरो बेफोरबायदि मावग्राफोरनि मानसिफोरनिया। नायनानै मोजाङै सोलियाबा। औ आयै। जोंफोरनि एरियानियालाय साबेसेसो दङ? एरिया माने आयै जोंफोरनिया डिस्ट्रिक्ट मोनसेयाव जोंफोर साब्रै दङ बर'फोर, बेनिफ्राय हारसाफोरबो दङ आरो, जायखिजाया बर'फोरा साब्रै आरो। ए। हरदो आयै गामसाया, नोंसोरबो उन्दुहैदो, हर जाबाय, आंबो नै उन्दुनोसै। न बे फैसाखौ दा आं मायाव बाहायनो? आयाथ' खरसा खालायनो 2000 नांगौ होननानै बिदों, बेनिफ्राय थागोन 4000 5 ना 5000 थागोन। रनिया मा एसे अनसुला, गार्लफ्रेन्डनोनो इसिबां माने इसिबां फैसा हरदों गार्लफ्रेन्डनोनो, एसेल' खोथायावनो एसेल'सो आं प्रब्लेम जादों होननानै बुंदोंमोन, बेयावनो 7000 मानि फैसा हरदों। सानना नाय, नों जुदि बेजों हाबा जायो, बे हिनजावखौ बेसेबां अनगोन ना? आंबो रनिनि हिनजाव जानो हाबोला बेसेबां अननाय मोनगोन, बेबायदिनो फैसानि सायाव फैसा मोनबाय थागोन आरो जेनिबो आंखालानो गैया। मानसिखौथ' आं मोजां मोनखायो, फैसानि सायाव आरामसे उन्दुनो हागोन, जि बुस्थु नांगौ बेखौनो जानो हागोन, लानो हागोन, इसिबां अनखायो। गार्लफ्रेन्ड समावनो फैसा बिनायावनो 1000 हरदोबा, आरो हाबा जाब्लाथ' गथाय फैसानि साबिदालाखौनो आंनोसो होना दोनगोन खोमा। माबार माबार बे न'आव थांनानै राज खालायहैनोसो गोसो जाबाय आं। नाथाय दा आं बे हाबिलाखौ माबायदि बिनि गोसोनिफ्राय साइड खालायनो हागोन? सालिया दाबोथ' हाबिला होननानैसो फैसाखौ हरदों, जुगामि होननाथ' हराखै। बे हाबिलाखौ आं रियेलाव लोगो मोननायमोनबा, बेखौ जुदि मिथिगौमोन आं बियो अबाव थायो, माबायदि मानसि, बेखौ आङो दैमायावसो गारहरगौमोन आं बस्थायाव सोनानै। आंनि रनिखौ आंनिफ्राय सेख'नो फैग्रा सोर हाबिला बियो? पापि हाबिला बियो। दा आं मोजाङै खुगाबो खेवनो हाया, मोजाङै जेबो सोंनोबो हाया, गिनानै मायबा बुंफ्लांगोनसो नामा होननानै आं मोजाङै जेबो बुङाबो। दा आं हाबिलानि मोजाङै डिटेल्सखौबो मोजाङै मिथिया, बिनि बिमायासो मिथिगोन, बे रितु हारामिया। नाथाय बिनि खाथियावबोथ' दा थांनो हाया, आरो बारहुंखानावबो आं सोंनो हानाय नङा। माबोरैबा बे हाबिलानि एड्रेसखौ मोननायमोनब्ला, बियो अबाव थायो, मा सिख्ला। ए र' हाबिलाखौ साइड खालायथ'नोसै दा, बे बार्थडेनि बाथ्राखौ साननांगौ। बे प्लेनिंआ साक्सेस जानायनि उनाव हाबिलाया ओरैनोबाबो गावबा गावनो साइड जाखागोन। स' आंनि बायदिब्ला बार्थडेखौ आङो फैगोन रबिबाराव खालायनोसै आरो रनिखौ इनभाइट खालायनोसै, आरो बिनि उनावनो गासैबो मोजाङै मोजां जालांजोबथोंसै। आरो बिनि उनावनो दाननै उनावनो आं रनिमोननि न'आव। वाव, साननानैनो एसेबां गोजोननाय मोनदों, आं मिलौ हाबलायनाय मोनदों। मानोथो फिसाला सासेखौनो बेबायदि हाग्रा बंग्रायाव थानाय साख्रिखौनो मावनो एंगारहरनो नागिरखो बिसोरलाय? बिराद थांजानो बादोंमोनहाय आं आबौ गुथालखौ, बे साख्रियाव बिराद बाखादोंमोन आं। आंनि फिसा जानायमोनबा आं थांनो होथारामोनहाय बेखौ। सासेल' नायल' जायल' फिसा, बेखौबो आरो एसेबां खस्थ' साख्रिखौ मावनो एंगार हरोना। दा मालाय आयै खस्थ'बाबो गावानो सयस खालामना लादोंबा, मालाय सेंग्रा मानसि बेखौनो मोजां मोनोबालाय। नङाहाय, दा सोलिनोबो मोजां जाबाय न'खरा। बिजामादैयाबो बिफायाबो साइकेल दखाना इमान मोजाङैनो सोलिखायो दा, आरो गावहाबो गेरेजावनो एथ' मोजां खामानि मावखायो, आखाइनि खामानि रोंखागौ, मानो बे साख्रियाव थांनो नागिरबावदों दे बियो? औ, गेरेजावबोलाय दरमाया मोजाङानोमोन माथो। माथो होनबावनो आरो, मालाय खायसे फैसानि थाखाय मावाना, गावानो बेफोरखौनो मोजां मोनखायोबालाय अबावथ' गेरेजाव थाबावनो। आरो नङाहाय, एसेबां मोजां सुबिदाखौ गारनानै बे हाग्रा बंग्रायाव थांनोलाय मानो थांनांगौ? मोनथिगौ देनाय, बेबो मोनसे साख्रि, जोंफोरखौ रैखा खालायनो थाखायनो थायो। थेवबो बेहा खामानिखौनो गुबुन खामानिफोरखौबो रोंखायो, साख्रियानो मावखायो दा बेयावनो न'आवनो बिमा बिफा बयजोंबो गोरोबलायनानै न'आवनो थानाय साख्रिफोरखौ मावनांगौ। अबाव एथ' गोजानाव थांनानै बेफोरखौ मावनो नागिरबावदों? मा मा जाबाय थायो गिथाव बाथावनो, निउसफोराव नुनानैनो गिनाय मोनो आङो। अबाव बमा बेरो, अबाव मा गावो, सोर मा गावलायो, बबेथिं मा बेरदों, बेफोरखौनो नायै नायै आं टिभियाव गिनाय मोनसै। दा गावनि फिसायानो दा बेयावनो थांनो नागिरदों, माबोरै टेनसन लायालासिनो थागोन? माबोरै एंगारहरनो नागिरदों बे गथ'खौ? गुथाला उन्दुबायना मायबा? फन हरगोन होनना बुंदोंमोन, हरासै माथो। हरनो नामा फन? ना बे उन्दुबायसो, गाबोन फुङावनो थांगोननो। उन्दुबायसो खोमा दे, डिस्टार्ब होला। जाबायदि लानायफोरा मा लाखौ मा माखौथाय, माबा थालांबा थालांसिगोन आरो खेवफिनदां बेगखौ। हाबिलाया उन्दुबायसो ना मायोथाय? फन खालायगोन होननानै बुंदोंमोन आङो, बेफोरखौ मावनायावनो फनखौनो खालायनाय जायासै। खालायनो र' खेबसे।